दिनै जोङो नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जे जोङो दा थामथि दिनाव जोंनि 100 जि मावफारि हान्जा बे मिशन हम रेस्किउ एन्ड रेस्ट'राव दा जोङो प्रजाबस्ति होननाय मोनसे गामियाव जोङो हाबफैदों आरो दिनै बे गामियाव गोबां न'खरा बायला बायसि बेसादफोरखौ बोखारनो हायाखै आरो न' सिं आरो बहुद हाब्रु गोथौ गोथौ जानानै दङ। दा बिनिफ्राय जोङो बेफोरखौ बोखांना होनाय आरो बेबायदिनो सोरनिबा उखुम गोलैनायाव खाफ्रानाय बे गामियाव बेबायदि माखासे गोबां थासारि सोलिदों आरो बेवहाय जेबो बेसादा बेवहाय बाहायफिनजानाय गैया। खालिबोल' सोरनिबा काप गिलास बिदिनो थुरसिफोरखौ मोननाय साराय मोननाय बेफोर सोलियो। दा बिनि अनगायै गुबुन मोनसेबो बेसादा बेवहाय बाहायफिनजानायनि थासारियाव गैया। दा बेखायनो जोंनि मावथिफ्राबो बेखौ जाहाथे उनाव न'खौ मोजाङै लुफिननो हायो बे जायगाफोरखौ खालि खालामना होनायाव जों मदद खालामदों। गोबां रायजोफ्रा फैबाय थादों, इनफरमेसन होफैबाय थादों जोंनिखौबो बानाय होननानै। दिनै सानसेयाव फोजोबनो हागोन हाया प्रजाबस्तिखौ? जोङो प्रजाबस्तियाव दासिम न'खरबाखौ जोङो बाहाय हाबनानै दं आरो गुबुन न'खर जाय बिथांमोनहा जोंनो खबर होदों जों बेखौ जोंनि समखौ नायनानै जोङो खामानिखौ मावगोन आरो बिनि सायाव जों जेसे हायो एसे बिथांमोननि न'खरखौ उद्धार खालामनाय बा बोखांना होनायखौ जोङो दिनैहाय सानसेयाव प्रजाबस्तियाव जों नाजालांगोन।